Hello guys, welcome back to my channel. Friday evening time good evening to all of you. नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बाहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दा सानदैसो ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअखौ जायफ्रा नायनो इन्ट्रेस्टेड नायलांबाय थादो आं देखायलांबाय थासिगोन मा खालामो दायो सानबाय आङो टाइमा अलरेडि 5 नङा 6:30 जाबायनोसै 6:30 PM जाबाय इवनिं टाइम आं सानबाय बे टाइमनिफ्रायनो ब्लगखौहाय स्टार्ट खालामनोसै होननानै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जिहेतु गरम बोथोर फेन लादों ओमफ्राय ओंख्रि सायदों बैथिं आं देखायनानै होनो एसे नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि मेगनखौ नायलायदिं इथिं नायलाय जोंनि जारिब नायलाय जोंजोंथ' मेगनखौ नायलायदिं मोदायनि बायदि भुतनि बायदि नायलाय जोंनि नायलाय ओमफ्राय जोंना मोनाबिलिनि दिंखिया सायदों जोबायदि गेरेनो सायबाय माथो नोङो सोर सायनाय बेखौ आं बा जोंना दिंखिया जागोन दिनै मा मैगं संगोन नामा दालि जागोन दालि आलु दिंखिया भाजा आरो एंखावरि बाथोन अ दहाय गुरनाय मामोनलाय सेंखावरि ना एंखावरि बाथोन देगोन आरो दिनै जेबो गैया दालि ओंख्रि दिंखिया आलु फ्राय ओमफ्राय गावरेमा बाथोन गावरेमा ना मा होनो सेंखावरिनो नै दानो दिंखियाखौ सायनानै लानोसै मोनानि जे जाबाय दे जुदि नै आइथिंहाय सायगासिनो ओमफ्राय गरमबो आरो बोथोरा नै दिंखिया सायगासिनो जयदिबा सायगासिनो गोथां जयदि नुनाय नोङो बि भइसनिखौ गोथां जानायखौ नुनाय आयौ गिलु बालु मैलाला माबायदि हायोना जानो जोंथ' मालाबाबो जाफेराखै नालाय बेखायनो जयदि नों गोथां जानो ट्राइ खालामो नामा र' गोथां जानो ट्राइ खालामो नामा नोंनिया दिंखिया गोथां जानो ट्राइ खालामो दिंखियाखौ गोथां जानो बिदिनो बुंदो आरो गोथां जानाय होननानैहाय बे बि भइस चेनेल जायफ्रा नायो बिदियावहाय नुदों जानो हागौ र' जानाय गोथां जानाय बेखौनो बुंदों आरो बेयो बि भइसनि फेन बिराद नायो बि भइसनि भिडिअ बिसोरो नायनो बिराद मोजां मोनो एन्टारटेनिं थार इन्टारेस्टिं थार नालाय ओंखायनो बिराद नायो लकडाउन नालाय क्लासबो गैया बन्द बेखायनो बिराद नायो बिसोर बेखौ नायनानै टाइम पास खालामो ओमफ्राय लोगोफोर संनाय खुरनायखौ आं दिनै देखायथ'ला थारमाने मोनथिखाबाय दिनै दालि ओंख्रि जागोन ओमफ्राय दिंखिया आलु भाजा सेंखावरि ना गावरेमा बाथोननो बेखिनियानो ओमफ्राय आचार दं बेखिनिखौनो जागोन ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे DIY शेयार खालामनो होननानै सानबाय दा नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो जुदि बानायनो गोसो आउट अफ वेस्ट मेटेरियल्स जों मा क्रिएट खालामनो हायो मा बानायनो हायो नोंथांमोना नायलांबाय थादो दाना फैदो स्टार्ट खालामनोसै बानायनो गिबियावनो जोंनो नांगौ जायो बेबायदि सिसानि ग्लास बटल बियो बे मानि बटलमोन जोंनाव दंमोन आरो न'आव आं गथायना दोनो दे बुस्थुफोरखौहाय बियो आइ थिंक बियार ना मानिबासो बटलमोनदां आं गथायनानै दोनो ओमफ्राय जोंनो बे आथाया ग्लुखौ नांगौ जायो ओमफ्राय सिजार केमसि ओमफ्राय खुन्दुं नांगौ जायो जोंनो नै आंनाव उल खुन्दुं दंमोन माने गोदोनो आं माबा माबि हेबोमोन आरो बिनिनो आग्लायना दं माने बुरजायैनो दं आरो नै बिदि आङो थेमा बायोमोन आरो माबा माबि हेबोमोन नालाय बिदिनो फिसा बिला बुस्थु टेबोलनि कभार बिदिनो टेबोल खोबग्रा साजायनानै दोनग्रा बिदि आं हेबोमोन आरो सोलोंनानै ओमफ्राय आं बेफोरखौनो इउज खालामनोसै आरो दिनै बेखौ माबायदि बानायो एसे नायनानै लादों नोंथांमोना ओमफ्राय बे बटलावहाय ग्लुखौहाय बे बटलखौ साफा सुनानै लाबाय दे सानि माबाखौ बोखानायाव एसे दाग थाबाय बे कागजनि ओमफ्राय दाहाय बेयावहाय आङो ग्लुखौ होनोसै आथाखौ मोजाङै होनानै लानोसै आरो ओमफ्राय बे खुन्दुंखौ बिनि सायावहाय आङो मेरायगोन दाना फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बानायनायखौहाय दाना नै बेबायदि ग्लुखौ लानानै जों बे बटलावहाय फोनजोबनानै लादो गासिबावबो लासैनो गासिबथिंबो ग्लुखौहाय आथाखौहाय फोननानै लादो बिनि उनावहाय खुन्दुंखौ लादो
खुन्दुंखौ बेयाव होनानै ओमफ्राय लासै लासैनो मेरायलांबाय थादो आरो लासै मेरायलांबाय थानांगौ ओमफ्राय प्लास जों बेयाव बेलेग खुन्दुंबो एड खालामबाय बे खुन्दुङाव खानानै एड खालामबाय आरो बे बेलेग कालारनि खुन्दुंखौबो ओमफ्राय बेखिनिफोरावहाय एसे ग्लु होनांगोन दै बे गेजेर ससेयाव ग्लु होआबाबो जायो ओमफ्राय बेखिनियावहाय एसे ग्लु होनांगोन बेखिनियाव एसे खस्थ' जायो आरो लासै मेरायनांगोन आरो लोगोफोर नायदो जोब्बाय ओमफ्राय बे बिबारा आं आवगोल बानायनायमोन आरो बेखौनो आं इयाव सोनानै दोनथ'नोसै आरो बिबार गैया जिहेतु दायो मोननै बानायबाय आङो नै मोनसेखौहाय मोननै नोंसोर गोसो नोंसोर बेयावहाय बेलेग कालार एड खालामनोबा एड खालामजागोन बेलेग कालारबो ओमफ्राय आंनाव खुन्दुङालाय दंमोन बाट आं बे मोननै कालारखौनो होबाय आरो ओमफ्राय माबायदि मोनखो कमेन्टआवहाय बुंहरदो नोंथांमोना जुदि बानायनो गोसोब्ला बानायजागोन जुदि गोसोब्ला आरो दे ओमफ्राय जिकुनु नोंसोर टेबोलफोराव साजायना दोननो हायो ओमफ्राय आं दायो बेयावनो दोनथ'दों आरो बेलेगाव दोनहैगोन आङो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआवहाय बुंहरदो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो बावनो नाङा आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम स' बाय बाय फ्रेन्ड्स सी यू इन द नेक्स्ट भिडिअ